वेलकाम बैक टू माय इउटुब चेनेल बड'सा प्रडाक्शन नै आरो मोनसे खोन्दो लाना फैलायबाय 55थि बोसोरसालिया जुथुम्मा दुलाराय बर' फरायसा खौसे आफाद जायगा रौतानि बड'लेण्ड फोथाराव आरो दिनै 27 जानुवारि 2023 आरो बेवहाय आं बेलासि समाव फैनानै नैया मेथाइ रोजाबनाय जों बे भिडिअखौ जागायनोसै आरो 55थि बोसोरसालिया जुथुम्माजों लोब्बा लाखिना गोबां खोन्दो लाना फैगोन नायबाय थाब्लानो जाबाय। बिथांखौ जोङो दोंसे मेथाइ खनबावनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। मेथाइखौ आं गोबां बोसोर सिगाङावनो सुजुदोंमोन अब्लाबो दिनै गोसोखांफिननानै खननो नाजानोसै। जाखो बर' रायजो दिनै मानो रोमै रोमै बर'नि डिमापुरि
जोबोद रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरो आंनि बे 52थि बोसोरसालिया जुथुम्मा दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि बे खोन्दोखौ बेवहायनो दोनथ'नो सानबाय। मिजिंथियो आंनि इयुननि खोन्दोफोरखौ नोंथांमोना नायबाय थागोन। गोजोन्थों, साबायखर।